हेलौ गुबुन डिस्ट्रिक्टनि लोगोफोर, जोंनि बाक्सा डिस्ट्रिक्टआव ओरैबायदि खस्थ' जादों, भिडिअ हगारनो मोनाखै बा दानि जुगावथ' इन्टारनेटजोंनो गासै खामानियानो जायो नङा होमबा? दा बे खामानियाबो बन्द, माने गासैबो हाथाय बाजार माने गिलुं गिलुं आरो जाबाबो एसे मैगं थाइगंनि ओरैबायदि खस्थ' जादों जोंफ्राबो माने बेफार खालामनो। बेनिफ्राय माने जिउआवबो सानफेराखैमोन बेफोरबायदि जि जोंनि जायगायाव जि बेखौ लाबोगोन। माने जोंना गोदान मोनसे, नोंथांमोनाथ' मिथिखागौ जानांगौ, जिल्ला सेन्ट्रेल जेल बे जोंनि निकासियावनो ओरैबायदि खस्थ' जादों मा बुंबावनो लोगोफोर। बुधबारनिफ्रायनो, थांनाय बुधबारनिफ्रायनो खै तारिखमोन आं थारिखखौ बावगारबाय, बुधबारनिफ्रायनो दिनै साननै रानिं जागासिनो दङ। 24 घन्टानि बुंनाया दिनै साननै, माने 24 घन्टानि बारलायलांबाय, थेवबो दिनै इन्टारनेटखौनो खुलियाखै आरो ओरैबायदि खस्थ' जादों। ओमफ्राय रायलायनायफ्राबो स्रां स्रां बिदिनो खोनायोमोन, नाथाय दा रायलायनायावबो एसे उसुबिदा जायो आरो बाथ्राफोरा नांथा नांथा बिदिनो रायलायनांगौ जायो आरो इन्टारनेटआथ' बन्द', ओमफ्राय कारफ्युबो सोलिगासिनो। ओमफ्राय मा बुंबावनो आरो ओरैबायदि माने दुखुनांथाव। जोंफ्राथ' माने इउटुबफोराव भिडिअ हगारनोनो माने जेबोआनो गैला, अबाव थांना हेंगारगोन नङा होमबा लोगोफोर? बिदि जाना दं ओरैबायदि दा। ओमफ्राय मा खालामनो मिथिया आरो। कालि फुजायाबो जागोन जाया गेरेन्टियानो गैला दा, ओरैबायदि गिदिर माने बे बाराव फुजायाबो। ओमफ्राय बिदिनो मा बुंबावनो आरो, सानथावि बा सानथावनाङि माबाखौ दिनै बेवहाय लाबोबाय जेलाव। जुबिनदानि बे बुथारनायनि दायनिगिरिखौ बेवहायनो लाबोबाय, बेनि थाखायनो बेफोरबायदि जाबाय आरो। नङाबा जोंनि बे निकासि हालामावहाय एसेबां नांज्लाय खमलाय जेबो माने गिनांगौआनो गैखाया, माने जाखायाबो। बांसिन मैदेरखौल' बिदि गियोमोन आरो, मैदेर माइ जानाय बायदिसिना बेफोर खालामनो, बाखि बेलेग गैखायामोन आरो। दा ओमफ्राय जुबिनदानि थैनायनि बे दायनिगिरिखौ लाबोबाय नालाय एसे, थेवबो जोंनि लकेला खालामनाय जायाखै बेफोरखौ। आरो बेनि गेजेरजों दा इन्टारनेटआथ' गैया, गैया बेखौथ' मिथिखाबाय नङा होमबा नोंथांमोनाबो? आं बेखौनो खावलायनो लुबैयो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों। भिडिअखौथ' आं दाहाय सेयार खालामनो हानाय नङा, जेब्ला नेटआ खुलिगोन अब्लासो आंबो सेयार खालामनो हागोन। दा बेवहायनो आङो फंसे गोनांथार खोथा बुंनो नागिरदों। जोंनि बर' लाइमोन सेंग्राफोर, माने सुबुंफोर नङा होमबा गासैबो, बेफोरबायदि माबायाफोराव आखाइ दाहोसै आरो। गुबुन हारि जि खामाथों नङा होमबा? जानो हागौ माबा मोनसे सानाव बे बाक्सायावबो दोनहरगोन, बेखौबो साननांगोन आं। आरो बे नङाबाबो जोंनि बे जिल्ला सेन्ट्रेल जिल्ला गोदानसो नालाय, बेवहाय मानसि गैयामोन, बेनि थाखायनो बेखौ लाबोबाय। गुबुनाव मानसि दंखायो नालाय गुबुन जेलफोराव। दा खोथाया बेनोदि आं बेखौनो बुंनो नागिरदों दे, बेखौनो बुंदों जोंनि बर'फोरा बेफोरबायदि दाङाबाजि माबा माबि नांलायनायफोराव आखाइ दाहाखै आरो। ओरैनोबा बर'आ एसेयावनो एसे दायनिगिरि जाखायो नङा होमबा? बेनि थाखायनो नंगौ जों गासिबो दुखु मोनदों जुबिनदा थैनायखौ, थेवब्लाबो बेफोरबायदि हांगामाफोराव आखाइ दाहाखै आरो। नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखायो जोंनि बर'आ बेसे सिङाव नङा होमबा, गुबुन हारिजों गादब जाखानाय। आयेनजों गेलेनांगौ, थाखा फैसा जोंनि बर'आव बुहुद खम दङ, थाखा फैसा नङा होमबा? आजिखालि थाखायानो पावारानो देरसिन नालाय, बेनि थाखायनो बर'फ्रा बेफोराव आखाइ दाहोखै आरो। बेखौनो आं खावलायो। मोजाङै मोनखानांगौ, बे गावबा गाव जोबबासो मोनखासिगोन नङा होमबा? बेफोरबायदि खालामनाङा आरो। ओरैबायदि माने नुबा नोंथांमोनाबो गिजोबगोन आरो, ओरैबायदि माबा जाबाय आरो बेवहाय। बाक्सायावथ' स्रि स्रि मोजांमोन, मोजां संसार जानाय, माने गासै बिथिङावबो बाक्साया एसे सायावखा नालाय, बेफोरबायदि